ओरैबादि असदा खतना माने मालादि जोंहा मांकि किं हाबनानै नै मटर दोननायखौ जिन्नानै जालांजोबखो खम गोबाव रुजु रुमु जादोंहाय बियो नैबे खोरखिजों हाबफैखादों बे ओंखाम संग्रायाव नायदो मोनसेबो गैला सुनाफोरनि मटरा मोख्राया जालांजोब्बाय थैगोन आं आदा बेसेबां मोनथाय बावबाय आं जिखियानो जादोंला नै साफा खालामजोब्बाय होदो मांजाव होनसै गैलालाय माइनिबो मोनसेबो आइ थोस फाग्लि फाग्लिनो बयबो एसे रेस्ट लानाय समावनो थाखाबाय बियो बेलासिनि समाय सुनाफोर दा खयथा जाखो 5ता बारबाय आरो बे 5तानि सिगांनो घटना 3ता 4तानि घटना जागोन बियो अब्ला न' सिङाव बयबो हाबनानै दङमोन थोस फोदसा फोदसि नै मैया एसेल' मोनायाव पनिरजों जाथारदोंमोनहाय मा अयनाय बेबादिनो सम सम आरोना जोंनि गामियाव गोनायखां फैयो बे बुस्थुआ खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब चेनेल थामखौ फिनखौ सबरबावबाय सयमा जिउ फगवाननाय महरा सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबोद चेनेल मोनजाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो जोङो माइबारि फारसे एसे बेरायनो फैदों थ' बेजोंनो लोगोसे आं नोंथांमोननो मा मा शेयार खालामलांनो हायो माइबारियाव बारा भिडिअ खालामबाय थाया एसे बिबारानो जा आंजों सुखु दुखुनि रायज्लायनोसै बारा गोबाव थालाबो बेलासिबाय नैहाय दखानदारजों एसे रायज्लायदों मालाय बेनाथ' गावनिनो जन्म जायगा नालाय सिना जानाया मेरला ओंखायनो बयबो सिनायलायो नालाय गारि फैगौ मा गारि फैगौ बयबो मोनफा मोनफा थाइबानि मेथाइ लाखाजोब्बाय ओमफ्राय बिमाया दै फ्लाक्सखौ आलायनानै लाखाबाय जेरावखि थाङा आंहा बेखौ लाखायो नै जोंहाबो गोदो बिदिनो मोसौनो थाम्फै होना होयोमोनहाय ओमफ्राय बेहाय बे जिगाब सावनायावहाय हाग्रा गोथां होदेरना होयोमोन आरो बाबाया बांसिन उखुन्दै खुयोना थ' खारदो मा खारदो उखुन्दै खुबाय खारदो बिदिबाथाय थाम्फैया खारजोबसिगोन आरो ना ओमफ्राय दाना ओंखारबाथाय खालि फुंबायल' होनजायो नोंहाबो ने आगोल जि फोथलि खोमोरियासोमोन सिबाय बेबो फटकफ्रा 32निफ्राय 40 थांसिगोन माबाहाय टेनसनफोरजोंबो फुङो जों टेनसनजोंसो फुंदों जानानै फुङाखै मिथिबायना रायजोफोर टेनसननि फुंनायसो जोंना एकदम फाय लरायनो रोंगौ गारिखौबा नै मोसौआ सौगोन मेथाइ जाबाय बायनानै आंनि फिसाया थाबायनो रोंला गेगाय जा सुमफ्राफ्रा गोराना जाथारदोंथ' बियो नुदों सुमफ्राफ्रा गोराना जाथारनायखौ नुवाखै आइया सौफुसिगोन नै मोसौआ फैनाया बिराद लेट जादों एसियावनो फैबाय आं बिमानि फाग्लियाबो जाथो काहानि खिथायो गोदोनि हाजोथिंजायनि गिनानै फोनला फोथाब मा ओइला थांसै न'आव मेथाइ लायबावनोसै होननायालाय फुदो गोजां सुजोबलाय लांबाय गावनो जाथो खिथाबाय मालाय खिथुमोनाव फैनायखौबो बागदावबावबायसो बेफोरसो घटना गोदोनि गोदाव सोराव थाबथा थुबथा बेरायहैनाया सफैनानै नै सिदा दालि रुफैबाय आङो मैया मालाय ओंखाम फोमोननानै दोनखाबायमोन मिनिथाव घटना ओमफ्राय बिदि साराया नै बिदि थाव गैयामोन बयबो आसुरिद आरोना सोर लुखो थावखौ आंहा दानि सोंबाय मानाव सोंबाय मायाबो मिन्थिया आंखौ सानबाय बिमानैखौ सोंबाय बिमानैया उल्था मानो थादों सानबाय नानिनि जादा माबायदि थाव लुनानै दोनदों नै सारायाव मिनिथाव गाहायाव नालाय सेस बिनि आद्दा आरोना थारमाने सनाफोर दहाय सानाव ना फिसा एवसादोंमोन नालाय सारायाथ' साफा ओरैनो दोनबाय खोबनानै मालाय बोखारनानै थाव लुनानै दोनबाय सानबाबो बागार मोनला मा एवजाखो होननानै बेहायनो लागाव आरोना दा आइदै ओमफ्राय बे लेथ्रा फेथ्रि एसे गेस गुसनि दागोफोरखौ टेनसन लानो नाङा दालिखौ एसे थाव सेर नागिरदों आङो फिसाजो लुखानानै दोननाय सिन्था गैया हायनानै एसे हरनोसै आरोना बेनिफ्राय सनाफोर ओंख्रिया जागोन जोंना नै खिन्थु दिनै मेजेम गैया दे जोख्लिसो ओइ गोसोम सोरबा नुदोंबा आरोना गोसोम एसे रानथाब सोनाय गैया जायो जासिन जाबाय आलासिनि आन्थासो नामावसो आलासिनि आन्था होनो आलासिया ओमफ्राय हारा हादि जाया नालाय जोंहा एकदम मजा ना ओमफ्राय रेडि खालामनानै लाखाजोब्बाय दाउ फिसाखाया ओमफ्राय आलुखौ एसे रुनानै लाग्रोदों हाथायावनो बेनो सिम्पोल सा जाबोनो आं हरसै दे दाउ बेदरा मेजेम गैयाबाबो एसे सामब्राम दरसे लादामा ओमफ्राय थाव एसे मोजां गोनां ग्रोब नायनानै होनो सानबाय आरोना आङो मेजेम थाबाथ' थावा बारा नांखाया नालाय दाथ' मेजेम गैया नालाय सनाफोर ओंखायनो सिक्रासो नालाय ओमफ्राय खुनु माबा गैया आरो रेजेक थेजेक दोनलायाखिसै मिक्स लादामा जादावनायसाय हर आं हरनो दे लादामा जाबाय दिगदारहाय जोलै माखाया र' आं हानानै हरनो जाबाय दालिया
कारेन्टआबो दिनै मा फाल्थु जाखो एक घन्टासोनि बारबाय हैस मोदोमहांबाय दे दामानि मेजेम लादामा संदावनायखाय बेखौ एकदम तेलदेफाफा एसेल' ख्राव मोनलायबाय आरोना जारलासो आंजोंबो संख्रि आरि होनानै एसे खोबहाब एवनोसै जेबो नियम गैया मा बे सिम्पोल प्रसेसआनोसै मेजेम गैयाबाबो बांद्राय इनाय नुवासै दे बानलु गोरान होलायनानै एवनानै एसे टाक खालामबाय आङो नांबागौ र' बे आलुखौ आं एसे उनाव हरगोन दे ओमफ्राय आलु होनायखौ फिसाजोआ खावथाम जाबाय आलु रुफ्रामनायखौ थैखादो होआ आं र' दा मोनबाथाय हरनोसै आं दे एसे ग्रेभि दोनसै गथ' गथाय रोसि रोला गथ'फोराथ' बेदर जानाया गद गैयाना र' मोनबाथाय हरनोसै ना आङो जानाय नंला खोबनां खारनांसिगोन माबा आलुआ जोबसिगोन दिनैबा माखौ आलु जासोथारखो ओमफ्राय आं ओरैहाय गैया फिसाजो आलु नांबागौ जाथारबाय आरोना ओमफ्राय आं नै नांगौ दे नांगौ जायै जायैया रुबावथारबाय आं नै दरनै ओंख्रियाबो आंना फुर गोदौगासिनो गोमो बोरायहां जाथिहांनो हिटनो मोदोमफ्रुहांबायबो सबाय नङा दाउजों आलु दान्दिसे उनाव सिदा मोननायावसो आं लाफैबाय बिराद प्रब्लेम मबाइलनि टर्चजोंसो संगासिनो दङ ओमफ्राय बेटारियाबो चार्जआनो गैलायला आरोना ओमफ्राय अबेबा केन्डेल अबेबा साथि थाव गोथांनि लागायनानैसो आसपासनि मानसिफ्रा दङ आरो दा जोंना ओमफ्राय नै ग्रेभि एकदम सुन्दर सनाफोर एकदम घन आरोना मोदोमफ्रु दाउ सेख्रा बेबायदिखौसो जानांगौ जायोब्ला ओमफ्राय बे एकदम बिमाफोरखौलाय माथो होनबावनो हाद्दि The next morning आंनि फिसाफ्रा हारसिं जाबाय रायजोफोर नैबेहाबो फंबाय गैला नैबेहाबो बिब' गैला दासो सिखारदों मा आब'आ थांबाय लोखि माने गैला थांबाय लोगोआ दे उनाव लोगो मोनफिनबावगोन ना आयै आदा किरन बेखौ मोननायसो नंला र' आरो नोंहा मालाय बहा टाइम दंबावो दे उखुन्दै आइदै अपासि मेगनाव हाबबाय मामसै र' सान्ति सामानि सुनाफोरै माइब्रा माइरं एवनो नागिरदों आङो माइया बेस्रा फिसाजो बिजामादैनो जालांथोंसै होननानैहाय सोमनानै दोन्दोंमोन मैया मोनायावहाय ककर मकर ओमफ्राय जायाखिसैना बिसोरो होनसै आंहा ओमफ्राय आरो माथोबाव ओमफ्राय ओरैहाय नै जोंहा सफैबाय दं माइरं जावनो लेंहरदों मैया माइरं मिलाव हैदोंमोन नालाय आंबो सोलाबला माइयाबो हाला होननायसो जानोसै दाहाय नानियानो अयथासार खालामगोन ओंखायनो लेंहरो बिदिनो गामि खाथिनिखौनो थारमाने दहायनो माइयाव जरायखाबायमोन नालाय बियो माइरं एवनोसै आङो नों जायोना माइब्रा माइरं एवब' खाब' होनलाय हेबगोनसो बारा होनजाया ओमफ्राय नैबेहाय लाल साहा फुदुंनो फैलायबाय आङो माइया मालाय माबासो लोंगोन हार्बाल लाइफनि माबा नाम लाना फैफादों मालाय बिमानिया बेखौसो लोंगोन ना बाबा आबैया मालाय लाल साहा लोंलानो गिलाससे बेखौसो लोंगोन दख'नाखौ मालाय स्राय सुबायनि माया एकदम समायना माइदि खरा जाथिथि नुलायथारदों नै माइदि सिफायनांगौसो दंसै आरोना बेबायदिखौहाय ओमफ्राय ओरै माइब्रायाबो चालु आं बिदि थांलाय फैलायबा मेंगुलायथारोहाय मानो सिफ्लेनानै दोनजोब्बाय हाय प्रभु मा खालामजोबखो बेखौ नोङो हाखौ गाराय जाजोब्बाय हाया थावखौ दाला मैया सारायाव थाव लुनानै दोनदो नोङो बिदिनो आदलाव थाव लाबोदोंसो नोङो रिफाइनखौ भगबान फुंनिफ्रायनो बैयाव माइब्रा एवलाय ओमफ्राय नैबे लासा फुदुंफैलायावनो नै आंना माबा मा होनो आथिङा ख्रुब मोनहांबायानो आरोना दांखोल लोरोबाथाय बिदिनो जायो आदैफ्रा एकदम गिदिर जानोसैना जिरायलाय गसंलायबाथाय एकदम आदैफ्रा बेफ्रु नागिरनाय बायदि जायो आरोना ओमफ्राय मा होनो सोरनाफोर आलासिफ्रा थांबाय आरोना जोंना दहाय फुङाव थांदों बिदिनो खयथासो जाखोमोनथाय मोनथिला मबाइल नांदोंमोन आङो बाट मबाइला आंना सुइच अफ जानानै दंमोन आं बेनि सिगाङाव माने मैयानिजोंसो ब्लगसा ज' जाबाय नालाय आंना बे माने बेदर संनाय समाव आं खिन्थाखादोंना कारेन्ट गैया होननानैहायल' बे कारेन्टआ जोङो खोमसि खोमलाव केन्देल लागायनानै ओंखामखौ जाबाय ओमफ्राय एकदम लास्ट एसे उन्दुनो लागा हरहाङावसो कारेन्टआ फैदों आरोना ओमफ्राय मबाइल चार्ज होनाय मा होनाय गद गैला ओमफ्राय दहाय थांनायखौबो एसे ब्लग लाहरनोसै आं सानदोंमोन मबाइलानो सुइच अफ बालाय मा खालामनो
जाया कारेन्टआथ' दङमोन हराव चार्जखौ होनानै होनो बावदों आङो गैला आरो बिदिनो ओमफ्राय मा होनो बिदिनो थांबाय बिसोरो फुङावनो थाङो गावसिनि गारि नालाय गोसोबायदि खोमसियाव थां स्राङाव थां आरोना ओमफ्राय मा होनो गामाखालिथ' मालाबा बिसोर एकदम खोमसि सारिथाफ्रावनो ओंखारबावोसो मोब्रुं मोनसे एकदम थांखोमानाय बायदि आरोना आंखौ फोजाहैबासो बाजैजों थांसै होनबासो आंहा आन्दाज मोनो आरोना आंहाबो पात्ता मोना ना मेंनानै उन्दुनाय जायो आलासि फैबा खामानिफ्रा एसे हेभि जायोना गोदो उन्दुनाय जायो नालाय पात्ता मोना आङो ओमफ्राय बिसोरो आइ थांगौ दे ओमफ्राय बिसोर नाङा ओमफ्राय बिसोर थांसै होनबासो आङो मोनथियो आरोना ओमफ्राय मालाबा मोनथिबाय थायो खिन्थु गथ'आ नागारा बिनि थाखाय आङो बिसोर ओंखारनायाव जइन जानो हाया आरो ओमफ्राय दिनैथ' जेबो जाया लोङा थांबाय बिदिनो गामाखालि लाल साह लोंलाङोमोन जेरै जाया मुवा थांबाय जों दा दखानफ्राव लोंलांसै होननानै थांबाय आरोना दैल' लानानै थांबाय मा खालामनो बिसोरबो गावबागाव खामानि गोनां साख्रि गोनां मानसि आरो बेहाबो दखान गोनां मानसि खुनु टाइम गैया आरोना रावहाबो आरो नानि उन्दैखौबो स्कुलाव सोनोसैनो नार्सारियावहाय प्ले स्कुलाव होखादोंमोन होनाया ओमफ्राय दा नार्सारियाव सोनोसै बिदा बिनानाव सानैजों स्कुलाव हाबग्रोसिगोन आरो बिसोरना जोंना नेक्स्टआव हाबो ना मायो उन्दैनि जादा थ' माइब्रा थाइब्रा साहा पानि लोंनानै लागासिनो सोनाफोर ओमफ्राय ब्लग समालाय माथो गोलाव खालामबावनो मैयाहाय ओमफ्राय बे फंबाया जोंना आं क'क्राझाराव थांनो होन्दोंमोन ना बेनि सिगांनि ब्लग्सआवहाय गावनिनो खामानियावहाय ओमफ्राय मा होनो बेहाबो मोनाबोदों हर जाबोदों आरोना कारेन्ट गैयियावनो ग्रोब मोनफैदों ज' ओंखाम जादों जोङो खिन्थु हर जाबोनायानो जादों आरो खयथासो जाखांबाय 8:30 9थासो जाबोदोंदां ओमफ्राय बेस्रा हटेलनिफ्राय बाजै हटेलनिफ्राय अमा बेदर संखानाय गुदुं लानानै फैदोंहाय मैया ओमफ्राय होमबा दाउ बेदरबो जाबाय अमा बेदरबो जाबाय आरोना आंथ' गामियाव लाबायसो नालाय अमा बेदरखौनो लायनानै जाहोनो हायाखिसै आङो ओमफ्राय गाव लानानै फैनायखौसो गुदुं लागाव आरोना बिजामादैया अमा बेदर जाहोलांबाय आरो जोंखौहाय फंबाया जोंना दा जोंनाबो दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै हासि मोजां होंगो दोंगो गथ'फ्रा दा लांदां जाथ'लायबाय थ' जायफोरा आंनि बेखिनि एकदम मैयानि दिनैनि लगाय लथाय ब्लग्सखौनो फुरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच